Bodo nङो? Yeah. Lowkey, we go crazy. Salayaव dं rap spirit बेनो आंनि बान्था लाइफआ बियो गिदिर एमाउन्ट 10-20 आवथ' लाखा थेबो लाइफआव बेनो बेसिक जेजों सिमांफोरा उजियो आंनि गोसोआ फोथायो सानसे गिदिर जागोन भान्दा लाइनाव दिनै लास्ट नाथाय थाङा लाइनखौ गारना बेसे गिलिर न'नि बिबानखौ आं फाफ्लि सायाव बानना न'खौ सुंथागोन गोसोखौ लोरबां खामा हमथागोन खहा खालामनो हायि बायदि जाबाय आंबो सांग्रां yeah Inspirationआनो मेडिसिन बिखायाव सोना लाबाय आंबो गारा खालामनो स्ट्रागलिं आंनो नाङा फेक फेम आंनो नाङा सेक्स प्लेन आंनो नांगौ गिदिर आरो रियेल गिदिर प्लेसमेन्ट जेब्लासिम लावलाङा आङो लिरबाय थागोन बिदिनो इसोरनि अनगा बे जिउआव गैया रावबो सिबिनो नखराव मिथिया आंखौ सिरियै आं रेप खामो सिमां आंनि गावनि सायाव थोंगोर जाना दिन्थिनो जाफुंहोथारखागोन सानसे सहैथारनांगोन आं गल रियेलिटिखौ इगनर खामा साना मानो मोननाय गोरिबनि आं रल बोलो फैयो दैया रोदायाव थांखांफिनो जेब्ला आंनि भाइफोरा बुयो गल मालाबा मिउजिकखौ आं गारनो हाया बुंखायो आङो बेनो आंनि सोल सिमाङा नङाब्ला साननैनि दाहाया थाखायो मानसिनि बेफोरो थायाबा बेसेना मानिब्ला थाखा फैसा आरो थांखिनि खामानि मावाबा फिथाइखौ लुबैना सिमां सुजुनानै लाब गैया गसंना थानायनि आन्दोआवबोथ' प्रेसार दङ ब्र जानजिनि मेगनखौ मिसि बालासि खामो ब्र आं मेडिटेसन जायखौ जाहोनो थाखाय खामगासि आं डेडिकेसन सुथुरनि गेजेरावबो आं गिया खामनो पेनेट्रेसन सोलोंथाइनि जोबथा गैया सोलोंनो दं गोबां लेसन yeah बेसे हेंथा फैयो जिउआव नाथाय दासिमबो जायाखै आरो जाखाया आं इरिटेट आं गोसार होयो अननायखौल' साननैनिल' जिउ अब्ला मानो इयाव खामनो हेड आंनि जन आरो खामानियाव कमि गैया जेबो आरो लाखिखायो फुल रेसपेक्ट बड' हिप हपखौ आं नागार हाया रेप होना ड्रप खामनो मालाबो खामखाया लेट सालायाव दं रेप स्पिरिट बेनो आंनि बान्था लाइफआ बियो गिदिर एमाउन्ट 10-20 आवथ' लान्था थेबो लाइफआव बेनो बेसिक जेजों सिमांफोरा उजियो आंनि गोसोआ फोथायो सानसे गिदिर जागोन भान्दा लाइनाव दिनै लास्ट नाथाय थाङा लाइनखौ गारना बेसे गिलिर न'नि बिबानखौ आं फाफ्लि सायाव बानना न'खौ सुंथागोन गोसोखौ लोरबां खामा हमथागोन खहा खालामनो हायि बायदि जाबाय आंबो सांग्रां